इयाव देहैबाय बानलुआबो गोथांबो दंमोन दांलै साहा फुदुंबावबाय थांनानै जारला जाबाय गाइखेर होनायखौ खालामफिनबायबायदोंना दहाय गाइखेर साहा गोजा गाइखेर आमथामब्रा पियर गाइखेर गोजा नैबे दालि रुदों सरासतिबो आरो 26 जानुवारिबो सुबुंखान्थि सान मैगं सुग्राफ्रा मैगं सुदों सरासति फुजानि
गोथाव बेदरा नोंसिनालाय बेदरानो फैयाखै मा जाखो हारसिं नै इथिं मोनाखै लाब्रा बेदर गैयालै मिरामिससो लाब्राबो मोनाखै दालिबो मोनाखै